सोलोंथाइखौ दानि बिटिआर सरकारनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ नाजागासिनो दङ जोंनि फरायसालिफ्राव जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ मोनो आरो बिनिखायनो बेखौ बिथाङा नाम्बार 1 प्रायोरिटी लादों जायनि थाखाय बे डिपार्टमेन्टखौ गावनो नायदों बिथाङा दिल्लीखौ आरम्भ खालामनानै गोबां जायगायाव जोंनि डाइरेक्टर जोंनि आईएएस डिअ बिअफोरखौ बिथाङा थांनो थिनदों बिथांमोनखौ नायहैनो थिनदों बिथांमोनखौ बिसोरजों रायलाय होदों जे दिल्लीयाव माब्रै मोजां जादों मिजोरामाव माब्रै मोजां जादों बेबायदि माखासे स्टेटफ्रा सोलोंथायाव जौगाबाय बेबायदिफोरखौ नायनो थाखाय थिनदों मेथ्सनि टिचार साइन्सनि टिचारफोरखौ ट्रेनिं होदों मुम्बाइआवबो लांनानै ट्रेनिं हैदों मेथ्स साइन्स टिचारफोरखौ दा बेबायदिजों जोंनि बिमा रावजों सोलोंथाइ लानाय जेफोर फरायसाफोर दङ आरो जेफोर माने भार्टिकुलार मिडियामनि टिचारफोर दङ बिथांमोनखौ ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ खालामदों दाहालागै 15,000निबो बारा स्कुलखौ फोसाबनाय जाबाय बिटिआर सरकारनिफ्राय आरो जेराव क्लास रुम गैया बेबायदियाव एडिशनेल क्लास रुम एसियारबो होनाय जाबाय दा बेजोंबो जोंनि जे खहा बे खहाया सुफुंजागासिनो दङ नंगौ बेबायदि आरोबाव माखासे थाबावनो हागौ खनसेनो मावफुं हाया खिन्थु पेस वाइसै आरो प्रायोरिटी खालामनानै जेखौ बिअ डिअ आईएएसफ्रा माने गावसोर सार्भे खालामनानै नुदों जे नैबे स्कुलखौ रिपेयारिं खालामग्रोथारनांगौ नैबे स्कुलाव माने एडिशनेल क्लास रुम हरग्रोथारनांगौ बेबायदि जेसेबां लिस्ट फैदों फार्स्ट फेज सेकेन्ड फेज बेबायदि होगासिनो दं थार्ड फेजनि जे लिस्ट बेबो लिस्टआ ओंखारगोन दा जों रायलायदों जे जोंनि फरायसाफ्रा जामलांनायनिफ्राय जामलांगासिनो दङ दा बेबायदिखौ दा सरकारा जिहेतु गंनैजों गंसे सरजाबो दा बेबायदि जिनिसफोरखौ जोंबो नायदों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बेबायदि जुदि दङबा रायजो राजाफ्रा ज' जानानै सावरायलायदो जे जों मा खालामनो हायो जाहाथे जोंनि गुदि फरायसालियाव गुन गोनां मोनसे सोलोंथाइनि मोनसे आबहावा फैयो जोंनि स्कुलावबो जेन' बादायलायनाय कम्पिटिसना जाहाथे फैयो बैयावबो साथाम बैयाव साब्रैल' बेबायदि रेङा थेङा जायाजासे बेबायदि जुदि दङबा बेनि थाखाय जों खावलायदों जे बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सावरायनानै मोनसे डिसिसन लागोन आसाम सरकारा मडेल अंगनबादि सेन्टार जोंनो लुफुंनो थाखाय खाबु होदोंमोन दा एबारबो आंनि समस्थियाव गासै 40 गं मडेल अंगनबादि लुगासिनो दङ जोबोद बाख्नायथाव बे हाबाफारिया आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावनांगोन बिमा रावजों सोलोंथाइ लानायखौ जौगाहोनो थाखाय आरो जोथोन लानो थाखाय दिनै मडेल अंगनबादि सेन्टारखौ लुनायनि जे राहा बेखौ खालामना होदों आरो बिथाङा बुंदों हानायसेबां गुदि फरायसालिनि साखाथियाव लुनांगौ जाहाथे बावहाय थांलाय फैलाय खालामनो सर' जायोबा बे खाथिनि गुदि फरायसालियाव बिसोर जाहाथे मुं थिसननो हायो दा बेबायदि मोनसे आबहावाखौ उन्दैनिफ्राय जाहाथे मोनखायो दा बेबायदि बिथाङा बिथोन होनाय लेखायै आंबो जेसेबां हायो माखासे गंसे गंनैनि अनगायै महाबा खाथियाव हा गैया बिसोर एसे जानगाराव लुदों बिनि अनगायै बांसिनानो गुदि फरायसालिनि लांगोनायाव मडेल अंगनबादि सेन्टारखौ लुनाय जादों जेराव जोंनि बिमा रावजों सोलोंथाइ लागोन जायफोर फरायसाफोर बेयाव फैनानै क ख अ आ खौ उन्दैनिफ्रायनो सोलोंनो हायो 1, 2, 3फोरखौ बेबायदि मोनसे मोजां आबहावा मोनबाय आं सानो जे बिमा रावजों सोलोंथाइ लानायाव बेयो थुलुंगा होगोन होननानै आरो बेखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा बयबो जोथोन लायो मोनसे स्किमल' नङा बियो स्किमजों लोगोसे जोंनि गथ'फोरखौ क्वालिटि एजुकेसन गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बियो जोंनि मोनसे राहा होननानै जों बेखौ लानांगौ आरो बयबो बेखौ जोथोन लानांगौ